फुला हाबसिनालै हाबसियो ओमफ्राय आङो फट' लानो नागिरदों आरो ओमफ्राय फट' लानायजों लोगोसे भिडिअ जाफाखाबाय आरो गाइसमोन नै ओमफ्राय आंना मेगना थाइसे फिसासा नै थाइसे आंना फिसाखा नालाय फिसासा मोनसे फिसा नुदों आरो लोगोफोर हेल' गाइस गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो आंनि टपान दैमारि इउटुब चेनेलाव बरायनो लाग्रोबाय नोंथांमोनखौ ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय बेलागुर न' लुनायानो आरो गाइसमोन ओमफ्राय पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बिदि नुनो मोनगोन आरो गाइसमोन ओमफ्राय लुखांनोनो हायाखै आरो दासिमबो गाइसमोन ओमफ्रायथ' जानाय लोंनायाथ' मंगलबारावनो आरो मिरामिससो जाहैसिगोन आरो जोंना गाइसमोन बेलागुर जानाया गाइसमोन जों ओरैबायदि सानदोंमोन बुधबाराव दाउआबो बायना दोनखानाय दङ ओमफ्राय आरो मासे बायदेरबावगौमोन आरो ओमफ्राय बायदेरखाबाय आरो ओमफ्रायो बुधबाराव जि आराम गोलैगोन जालायदों ओमफ्रायो बुधबाराव मागनि 1 थारिख नालाय मागनि 1 थारिखआवथ' जोंना मन्दिराव हाबजोबो नालाय बेनिखायनो ओं 1 थारिख बि हैदिनखालिथ' माबा मन्दिराव हाबिनि सिगां बेदर मोनजाया नालाय ओमफ्राय जों माबायाथ' 16 थारिखआव गोलैगोनदां सानदों आरो जों बिस्थिबाराव गोलैगोनदां साननायमोन आरो मागनि 1खौ ओमफ्राय नङाबा बुधबारावसो गोलैनो हादों ओमफ्राय जानाय लोंनाया मंगलबाराव जाहैबाय आरो गाइसमोन मंगलबार मोनायाव ओमफ्राय थिंजाय मिरामिससो जानो गोनां जासिगोन आरो गाइसमोन मंगलबार गोलैना होबायना ओमफ्राय बुधबारखालि जों मन्दिराव हाबखांनानै मोनायाव जागोन आरो ओमफ्राय बेदरखौ गाइसमोन जोंना ओमफ्रायो मंगलबारखालि मिरामिस जानोसै आरो ओमफ्राय इन्जुर होबावनांगौ दं आरो बेलागुर न'खौ ओमफ्राय मैया थुरिल' हाना दोननो हाबाय ओमफ्रायो खामि सिंखावनानै सैना दोननो हाबाय आरो ओमफ्राय खामानि मावनायानो जोंना माबानिफ्रायसो मावनाय जाखायो 2थाफोरनिफ्रायसो मावनाय जाखायो 2था बिदिनो 2 घन्टा बा आराय घन्टाल' बिदि मावनाय जायो आरो गाइसमोन मोनागुलायो आरो थाबनो मोनायो नालाय दायो ओमफ्राय दुगैनो मानोबो होननानै एसे थाब फैयो आरो ओंखायनो हास्लाबा आरो ओमफ्रायथ' बारायानो गैला नै दिनैबो दसेल'सो मावनो मोनसिगोन 1:30फोरनिफ्रायसो मावनो मोनगोन ओमफ्रायो गाबोनबो जों गामियाव हाबा दङ ओमफ्राय गाबोन मावादां जों ओमफ्राय सुनिबाराव मावगोन ओमफ्राय रबिबाराव दसे मावनोसै ओमफ्राय समबाराव हास्लाबा बायदिबा समबाराव मावबावनोसै ओमफ्राय मंगलबाराव जानोसै आरो गाइसमोन ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि बे आं ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो आरो ओमफ्राय आंनिफ्राय सोरबा सापर्ट लुगैफिनदोंबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो आं सापर्ट खालामगोन ओमफ्राय बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामसै आरो आं न'निफ्रायनो स्टार्ट खालामलांसै आरो गाइसमोन फैफादो बिबा आंजों लोगोसे गाइसमोन नै जोंहा फैलायबाय मायो ओइ माथो गोदोस्राबायसो जोंना दालाङा दै गानांसिगोन बेलागुर न'खौनो लुखाङाखै गाइसमोन नै जोंहा लुनो फैलायबाय आरो मा लांफैदोंलै नोंसोरो हो बैग्रि गोथांखौनो जायो इन्जुरखौनो हायाखै नै गाइसमोन होनोसै लागायखावनाया दिरुङाबो बबेबा थांजोबखै जोंना दाखालिनि अखाजों जि आराम सुस्रांना थाबावबाय इन्जुरनि खामानि होथारनोसै मोनानो फुथारबायदां दा जायोबा आरो मावग्राफोर जाहोदों मादोंबा बुथारबाय बे फुङावनो माब्रैसो जाखागोनदां न' ए बैग्रि गोथांखौनो जोंहानिसो
गोमोनखौ हान गोमोनखौ बिदि बुसो नाङा गोथांखौ जायो सोरबा गोबां नोंसोरो गाइसमोन नै ओमफ्राय एन्जरनि थाखाय नै एन्जर खादों आरो गाइसमोन मुदानि आरो गाइसमोन बियो दासो नै फेरसे हाहां जादों आरो ओमफ्राय नै ओइयाव रायजोनि खामानि मावगासिनो आरो मानसिफोर ओइ नै माबा ओंखाम संग्रानि माबा खालामदों आरो ओइलायथो नै गाइसमोन फेरथाम खाखांबाय जोङो एन्जरखौ मुदा मोनसे ओमफ्राय खोलाथिं मोनसे नै फात्ता फाथिखा मावबाथाय जोंजों हाखाया रावबो नै गाइसमोन गाइसमोन ओमफ्राय जों दायो माबा हिन्जाव गोदान लाबोनाय नायनो नागिरदों आरो लाबोबाय नामाथाय बे माबा दामनाय खोनादों आरो गाइसमोन ओमफ्राय हाबाया गाबोन आरो नोंथांमोनहाबो एसे सेयार खालामगोन दे गाइसमोन आं भिडिअ लानो हायोबा आरो भिडिअ लानो हायाबाथाय आं सेयार खालामा आरो गाइसमोन सिगांबो माबा फोरमायखाबाय आरो आं गाइसमोन लोगोफोर ओमफ्राय नै जोङो आन्दारनो थांगासिनो दं आरो ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ मालाय लाबोखांबाय दहैनो ओमफ्राय जोंहा दासो नै लाबोखांनानै ओइ लाइट नुहुरनायानो आरो गाइसमोन नै लालाबायनोसै लोगोफोर नै एसे नायनानै लादो माबायदि साजायदों हाबानि डेक'रेसनखौ नै गाइसमोन नै मालाय सिल्कनि माबाबो दोनलायलायबावदों आरामनो ओमफ्राय नै ओइ गेट आरो गाइसमोन नैबे सिल्कि लानायनि माबा आरो फट' लानायनि ओमफ्राय नै बेयो गेट आरो गाइसमोन नाम्बारानो 10 बा जोंनिया 09 नायदो लोगोफोर नै हौवा गोदाननि नामा बेलबार्ड ओमफ्रायो हिन्जाव गोदाननि मुङा कृष्णामणिमोन आरो गाइसमोन फुल हाबसो लागोनलै हाबसो जायो मोननै लाबाय मोननै लोगोफोर ओमफ्राय दायो नै हिन्जाव गोदान दोनफैग्राफोरखौ जाहोखांदों होनखां ओमफ्राय बिदाय हरबाय आरो थांबाय आरो बिदाय लालांबाय आरो दोनफैग्राफ्राबो गाइसमोन जोंनि बे उदालगुरि जायगानिनो आरो हिन्जावाबो ओमफ्राय ओरैजाय खोला सोनाब खनाथिंनि दां आरो आं मोजां मिथिजोबा आरो गाइसमोन उदालगुरि टाउननि ओरै खोला सोनाब खना एसे गोजान होननानै बुंदों आरो एसे गोजान जायो होनना बुंदों आरो लोगोफोर ओमफ्राय नैबे गाबोननि थाखाय नैबेयाव माबा आरो रिसेपसननि माबा साजायनाय आरो नैबे गाइसमोन ओमफ्राय गाबोन बेयावनो रिसेपसन खालामोन आरो गाइसमोन नै आरामनो हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायहोनानै ओमफ्राय साइडआव लोगोफोर थाफागोन आरो नै बिदि साजायदों आरो गाइसमोन ओमफ्राय नै बिथिंजाय जाग्रा लोंग्रा बैथिंजाय संग्रा खावग्रा आरो नै बिथिंजाय जाग्रा लोंग्रा नै जागासिनो लोंगासिनो आरो ओमफ्राय आं जायाखैमोन आरो गाइसमोन नै लोगोफोर ओमफ्राय फंबाया ओंखाम जाखांबाय आरो ओमफ्राय आंखौ लिंहरबाय आरो थांसै नामा थांसै होननानै
गाइसमोन ओमफ्राय आङो ओंखामखौ जायासै आरो ओमफ्राय फंबाया जाबाय आरो ओमफ्राय निरामिस जायो नालाय ओंखायनो दिनै बिस्थिबार नालाय जायासै आरो ओमफ्राय दायो न'आव थांसै आरो फैगोन बुथार लोगोफोर ओमफ्राय आङो फैफिनबाय आरो न'आव ओमफ्राय आं ओंखाम जायासै आरो बिस्थिबार ना आं मिरामिस जायो आरो ना बेदर जाया आरो गाइसमोन ओमफ्राय फंबाया जादों नामाथाय मिथिया आरो आङो ओमफ्राय आं भिडिअखौ ओरैनो ससेल' लाबाय आरो गाइसमोन ओमफ्राय दहायनि बेलासिनिजों ओमफ्राय मोनानिजों जइन खालामनानै नोंथांमोननो ना होनोसै आरो गाइसमोन ओमफ्राय गाबोन माबा दं आरो रिसिपसन गाबोन सानावसो जानोसै आरो आं गाबोन सुक्रुबार नालाय लकेल दाउ दङ बयलार दं ना दं अमा दं आरो गाइसमोन ओमफ्राय माबाबो पनिरबो होदोंमोन नामाथाय मिथिया आरो आं दांला दांलि हायला हुइलि जायो नालाय ओंखायनो जायासै आरो आं गाइसमोन जास्रियासै आरो आङो ओइ खनसे जाना लानानै एखे बोरैबा मोन्दों आङो लोमजागुलायदों आरो गाइसमोन ओंखायनो आं जास्रियासै आरो आं मिरामिस माबा जाया नालाय मिरामिस जायो नालाय माबा एसे नेम फालिनाय दं नालाय गाइसमोन आंहा बेनिखायनो जायासै आरो आं गाइसमोन ओमफ्रायो गाइसमोना दिनैनि बे मोनानि ससे बेलासिनि ससे जइन खालामनानै होनाय भिडिअखौ नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो गाइसमोन ओमफ्राय आं नेक्स्ट भिडिअ मा देखायनो हायो आं देखायनो नाजानोसै आरो गाबोन हाबानि भिडिअ लाबोनो हागोन हाया गाइसमोन आं सानाव एसे लाजिनाय मोनो नै हराव एसे टेनिसो लादों गाइसमोन लाजि बांसिन ओमफ्राय रायज्लायनाय गैया आरो आङो भइस डाबिंसो होनाय जाबाय आरो गाइसमोन बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिन गाइसमोन बाय बाय